বাইক থেকে অটো থেকে সমস্ত গাড়ির যত্ন গয়া जों अरनि থেকে नायथाव पासान खायसिनि गारिना जों गारि खालायै सुशृंखल भावे थांलायनाय चार चक्कानि गारि दंनाय आइफोरनि जों थांनाय नलबै कायफोर बरफ खालामथां अबसे जोंनि कयनो हामबाय नोंथांनाव all interdenomination release senglainai nini naikulma murukma mangu bini bagai sumbai bahan tongpaidi जों गाम खायै sini release no success खायै kuno deramu kurumu ongya natoi te accident to
প্রত্যেক বছরের মতো এই বছরও সাউথ ত্রিপুরা খ্রিস্টান ফেরার পক্ষ হতে আমাদের আজকের এই ক্রিসমাস রিলি আজ থেকে 3 দিন ব্যাপী बेलाय हामबाय जों दिनै बेलाय खाथुम खाजा खालायै जोंनि सालग्रा बाप्टिस्ट एसोसिएशन साथे साथे जोंनि अल इन्टार डेनोमिनेशन लागै जों दिनै मास रेली क्रिसमास रेली खालायो मानहा आबनि बाय जों ताबक दिनै बेलाय क्रिसमास रेली खालाय प्लाय माने परेना खायनो हाय जोंनि इ शहीद धनन्जय त्रिपुरा इंलिश मिडियाम स्कुल ग्राउन्डआव जों पाल बाक्सा खालायदो मास गेदारिं नाय सिरो जों कायतनि कथमा गाहाम जों बिलायनाय आबनि उल हालाय जोंनि हायनो हाय जोंनि याफारमो कत जों खालाय जागनाय लाबनि परे जोंनि सारिकिया दिगे हालाय जोंनि इ जागाद्रा जों क्रिसमास बानि जों चें जागनाय आबनि बाय मेला हामबाय दिनै बिसेस खालाय जों काबांमा खालायै যত ডেনোমিনেশন जों बाहा खालायै दिनै अ रेली द्र जों दिनै कायतनि मुं गुरु प्रशंसा जोंनि बागै जों खालायमानहा आबनि बागै दिनै मेला दंथावो मेला जों दिनै खा सोलोंलायजा कायतनि अ आसायमा सालरगै जों दिनै ए रेली खालाय माबाबाय अ मेला हामबाय जोंनि मिडिया ताखुनोबो सोना हामबाय हामबाय जोंनि मिडियानो जोंनि भिडिअ लामानि बागै दिनै जोंनि बासालायजाक मुंलाय तामानि बागै होनलाय जोंनि इयर्ट SBY बे संसाजाक बिसिथाम रोमै जोंनि क्रिसमास बनिक ताबक शहीद धनन्जय इंलिश मिडियाम फिल्ड चलै दङ लाय ताबक जोंनि इ बिसियो ताकलाय बिसियो जोंनि सालग्रा बाप्टिस्ट एसोसिएशन बाय साख्लाय जाकमानि बा संसार जाकमानि या फार्मं गर्जा दर ताबक काबां मा मान्दै सकपायहा जेता वान सक मिया आबोदि दिशा मान्दै रक सकपायहा हाथिये मानिया मान्दै रकबो पिन्द मान्दै मानो जेमन हुगनि बेदि रक नाना कुत्री माइ रक ताबक सकपायजाक बुतिरंग नक पाराय मानो आला चिनिरो सालथाम रोमै इ प्रग्राम चलिनाय दिनैनि सिनि स्टार्ट 3, 4, 5 डिसेम्बर आला चिनिरो काबांमा स्पिकार रकबो जों निंखजाक आरो पास्टर रकबो एरो कक सानाय बाव येसाक फायनाय आला तिनियो बिशेष खाय मेला तै खाय खाथुं खाजा खाय तंथक लायहा बर काबांमा प्रतिति बছर मात्र वहा मांसिबा चिनि इयर्ट बाय संसार जाक जे फाइ सकपायनाय रक दखान पार्कबो ताबक सागिया खायरै दङ बिसिनि छला बिसि लायरो गइन दङ माने दखान बांमानि ताकलाय तो सेमानि छलाय बाहा एमनकि नागालेण्डनि दखानदार पर्यन्त फाइजाक इरो रि दखान रनाय रक हामबाय आलाय इति खाय तिनि आं साखायनि मुसुव जतनो सिनि त्रिपुराबासि एलाकाबासि कायतनि बिसिंतै जों नुगिन नुगमानि बिसिंतै सियानि सिमानि बिसिंतै इ लामा रंनो जों परै मानहा आगे जों खाय दङ SNB रक खाय होनै ताबक जों बिसिथाम रोमै खायहा मोनो लाय याफारमं गर्जा नलाय जों ताकलायनि सिनि चेहा ताकलाय जेसो बां खाले आरोबो बांनाय होनै आं दिर बिश्वास खालायो लाय तिनियो इ SBY बाय संसार जाक सिनि इ क्रिसमास बनिक तै कायतनि कक बाय अनेक बरक बाखा बासानाय होनै आं पैथो खालायो दिनै सिनि स्पिकारक सिनि पासरक सानाय आदै खालाय सिनि फलागो जे खालाय तंजारक क्लै तंजारक फलागो अनेक कासा मानाय अनेक तिसा मानाय कबैनो सायमान मानाय होनै बनि बागै हामबाय सिनि मिडियानो